लोगोफोर गुड मर्निं नै आंहा दा खारदैसो सावनो नागिरदों लोगोफोर सबाइ ओंख्रि संनो नागिरदों नालाय खारदै गैया ओंखायनो नारेंखल बिगुरखौ सावनानै फसरनो नागिरदों आङो नायलांदो लोगोफोर नै लोगोफोरा खारदै सावबाय नालेंखर बिगुरनि सबाइ ओंख्रियाव होनो खारदै सावब्रबबाय आं हायावनो सावबाय आं जि मोजां सिबनानै खारदै सावनाया ब्लाव ब्लाव होख्लायबाय ब्रा लोगोफोर खारदै सावनाय जानोसै नामा खारदै सावनाया जाबाय लोगोफोर हरनोसै आंहा खामजोब्बाय खारदैखौ सलायनोसै खारदैखौ सलायनाय लोगो खारदै जोबदों ओंखायनो सावब्रबनांबाय सावब्रबनानैसो सरबाय आं नै लोगोफोर आंहा संनो रेडि लाखांबाय नै सायनानै लाखाबाय सबाइ बिमा न'नि दिनैसो खादों सबाइ जहल सबाइ बिमा भाजा मोजां संनोसै एबार सायनानै सुनानै लाबोबाय नै ना खारदै सरनो होबाय सबाया रुइबाय खारदै होबाय आं होबाय नारेंखल बिगुरनि खारदै जि गोबाब जाखायो दै गुदुंबो एसे होबाय आं ओंख्रियाव गोदौथोंसै ओमफ्राय दा थाव सेरनोसै नै सबाइ बिमा एवनोसै Kubra. Sबाइ बिमा फ्राय आंनि जि उखुन्दै फैदों खोरखिजों हाग्रा जाजोब्बाय मुगा दुन्दियाखौ मोनफैबाय लोगोफोर गोरलै गोरलै दं Ini baru nanga, jadi miramis nalai rugi bar. Nah yang nak, saya nanti mau buat bija, sabrang mau pergi sih.
जिरा पाउडार एसे गरम मस्ला एसे बेखौनो बेदर होनाय मोदोमनाय जायाखै दिनै मस्ला मस्लिखौ ज्रोम होना संबाय आङो मैया माथो सबाय बिमाया मोनबाय आंना सबाय बिमाया गासिबो सबायबो सबाय बिमा खालाबो खालामनोसै आंखौ गासिबो हाजासै मोनबाय सबाय बिमा फाजा गोखा आलु लाब्रा ओंखाम जानो नागिरदों सबाय जहल बेखिनियानोमोन सनाबार भिडिअ दिनैना दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्टआव लोगो मोनफिनसिगोन